मा मुं नोंनिया? आंना मुङा जाहैबाय फुंखा बसुमतारी। गामिनि मुङा? गामिनि जाबाय 1 नं गलादाङि। मा जादों जाथाया? जाथायाथ' जेबो जायाखै। जाथायाथ' जानानै थांदों मैयाहाय बिदिनो 10:30 टाइम जाबायमोन। पार्लाराव थांनो होननानै जोंना नानि दङ, नानिखौ आंनि फिसाजोखौ आंनि बिनानावनो गथायलांदों आरोखि। नै लाखिथ' दसे हिनजावा। मा मुं नोंनि हिनजावना? आंनि नबनिता बसुमतारी। पार्लाराव थांनो होननानै माबोरै थांदों? मा होननानै? पार्लाराव आंथ' गैयामोन, आंथ' खिथालांस्लाबनाय जायाखिसै। आङो जेब्लाखि दस्रायाव थांदोंमोन आं न'आव सोंफैबाय आं नानिनाव। नानिया खिथाबाय पार्लाराव दसे थांदों, थाबनो फैफिनगोन मोसौखौ फुजाहैनो आं होननानै नानिनि सायाव नानिखौ खिथानानै नानिखौ होलांनाय जादों आरोखि। बिनि उनाव मानसिया गैया, फैफिना नेबाय थाबाय जोङो। गैया 3टा 4टा लागैसिम नेबाय मानसिखौ। दाना गैया खबर। दाना ओरै आंबो बिमादै बिहाव जानाय ओरै खबर हरजोब्बाय, ओरै जाथि बाहाय बागि खुरमा गासिबो खिथाहरजोबनाय जाबाय। बेनोसै आरोखि खिथानाय। खबर मोननाय जायाखै दासिमबो? खबराथ' दासिमबो मोननाय जायाखै। थानायाव खबर हरनो हागोन? थानायावथ' एजाहार होबाय, थानायावहाय होनायालाय। साबेसे गथ'फोर दं? आंनाथ' 2 गथ'फोर दं। सासेया जाहैबाय 5 बोसोर, सासेया जाहैबाय 1 बोसोर 4 मास। दाबो गथ'आ बिमानि आहारखौनो दासिमबो नागाराखै, गाबबाय थायो गथ'आ हरावहाय। सानावथ' बिदि गेलेग्रा मानसिना गथ'फोर गेलेयो, हराव जाहैबाय बिमा नांगौ गाबबाय थायो। दा मा खावलायगोन नों रायजो राजाफोरखौ? रायजो राजाफोरखौ खावलायहरो आं, मानो होनबा आंनि हिनजावखौ बहाबा नुफ्लांबायोबा नैबे आं कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ, बे कन्टेक्ट नाम्बारावहाय खिथाहरोबा आरोखि जोबोद गोजोननाय मोनगौमोन आं। आरो नोंनि हिनजावखौ मा खावलायगोन? आंनि हिनजावखौथ' खावलायहरो, आं हिनजावाबो जोंना गथ' 2 दङ। बिसोर बिदि टाइमावहाय जुदि बिमा बिफा गैजायाबा माबायदि जागोन, बिसोरनि फिउचारा सोर नायगोन, बेखौ आरोखि खावलायहरनाय जाहैबाय। उन्दैफ्राथ' नागिरो, औ बे सैथो बाथ्रा। दाबो उन्दै मानो होनबा बिसोर बुजिया। सासेयाथ' दाबो जेबो बिमानि आहारखौनो नागाराखै दाबो। न'खराव माबाफोर दावराव दावसि जादों? न'खरावथ' दावराव दावसि जेबो गैयामोन। दा मा सन्देह खालामदों नोंथाङा? आंनि सन्देहआवहाय जाहैबाय, मानो होनबा आंनि सन्देहआव माने थांनाय मानि दस्राफोर आरोखि, बियो फेसबुक बायदिसिना माबायाव लोगो मोनलायनानै थांदों आरोखि। खबर आरोखि बिदि आरोखि, आंनि दाउट आरोखि। मा लांफादों बे थांनाय समावथ' बियो आं खोनानाय मोननायावहाय नानिनि माबानिफ्राय गस्ला सुरिदारल' गालांदों आरोखि। ओमफ्राय फैसा दंमोन आंना 25,000, ओमफ्राय बेखौ लांफादों आरोखि। ओमफ्राय गावनावहाय बेसेबां दं बेखौ आं मिथिला। 3-4 हाजारसिम दंमोन गावनावहाय, ओमफ्राय आंनि फैसाया 25,000, बेखौ लांफाजोबनाय जादों बियो आरोखि। सिगां समावथ' आं बिदि खोनायामोन आरोखि, नुवामोन आङो। आंनि मबाइल, बेना मबाइल आलादा गैखाया, आं बेजोंनो सालायोमोन। बिदिनो फेसबुक बायदिसिना सालायो आरोखि। फन रायलाया माया, आंबो नुयो फेसबुक बायदिसिना सालायनायखौ, ओरैनो लाइक बायदिसिना खालामलायो आरोखि, बिदिनोसै। जाथायाथ' मैया फुङाव जानानै थांबाय, मथा मथि 10टानिफ्राय 10:30 गेजेराव आरो। माने सोमोन्दोआवथ' आं बिहामजो जायो, आंनिनो बिबोनांनि हिनजाव। नामा जाहैबाय नबनिता बसुमतारी गोनदां। आं एक्जेक्टलि मिन्थिया नामखौहाय, बावबायबो आङो। नबनिता बसुमतारीयानो जागोन। मैया जायखिजाया 10टा दिगि आरोखि। मामायाथ' न'आव गैयामोन जाहैबाय, गाव बाहेरायाव ओंखारो फुंबानो, आरो बेलासियावसो हाबफैयो न'आवहाय। बे बाहेरायाव ओंखारनाय टाइमावनो गावनिनो फिसा उन्दै दङ, 2 फिसाबो दं बेहा। सासेया जाहैबाय 5 बोसोरनि, आरो सासेया जाहैबाय 1 बोसोर 4 मासनि आरो। ओमफ्रायहाय आरो मामायहा सासे बिनानाव दङ दा, बे बिनानावा उन्दुगासिनो दंमोन आरो न' सिङावहाय। ओमफ्रायहाय जोंना भावरिफोरा बे फिसाजो उन्दैसिनखौहाय, जे उन्दैसिन आरो 1 बोसोर 4 मास, बे गथ'खौहाय बे जोंनि भागिनानि बिनानावनो आनैसोनो बिसिनायाव होनानै थांदों आरो, बिसिनायाव गालांनानै थांदों। दानो फैगोन आं नानि, आङो पार्लाराव मुसुगुर फुजाहैनि, सेरामपुर ना गसाइगावनो जाय हक थांदों आरो मैया। दा थांबाय, थांनानैहाय फैया नेबाय थाबाय। 3टा 4टा जागुलायबाय। उनावहाय माने हथादनो माबा जाबाय आरोखि फिसाया, मानो दासिमबो फैया। दा नैबेयावनो दा नागिरबाबो गैया। हजोंबो खबर लाहरबाय बिमा बिफानि न'आव, जेरावबो आरोखि बिबथै बियादै बिमा बिफा गासिबो खबर लाजोबबाय, गैया आरो। दा आंनि सन्देहआथ' मा बुंनो, दाथ' ससियेल मिडियायावहाय फेसबुक सालायनाय, इउटुब सालायनाय, बेफोरबायदि दिन। दा सोरजोंबासो खारफ्लांदों नामा, आंहा सन्देह दं आरो। दा बेखौबो मिथिया हौवाया सोर,
दा खारफालांदोंहा आंहा बिराद 100%आव 99% सन्देह दं आरो दा मा खावलायगोन दा खावलायनाया बेनो बिहामजोखौहाय आङो माने फिसा उन्दै दं दिनै सासे 5 बोसोरनिल' आरो सासे 1 बोसोर सारि मासनि दासिमबो बिहामजोआ फैफिननांगौ माने गथ' गथायनि मोखां नायनानै फैफिननांगौ आरो रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन आङो माहायबाफोर नुफ्लांबायोबा बे मामायनि कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो बेयाव माने बिहामजोखौहाय खिथाहरफिननांगौ आरो लाबोनानै रायजो राजाफोरा होफैफिननांगौ आरो बे ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय बायोबा माहायबा लामा सामा नुबाय बायोबा बेखौ हमनानै दोननांगौ आरो खिथाहरनांगौ आरोखि